Good morning guys. Nani na class start जाबाय दिनै. Say good morning Meher. Say good morning. Good morning. बे सप्तायाव last class नानी ना. ओमफ्राय class गैला ओंखायनो दिनै back to back मैयाबो ओमफ्राय दिनैबो जादों. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Vishnu, Guru Devo, Guru Devo, Maheshwara, Manishwaram, Guru Sakshat, Guru Sakshat, Brahma, Para Brahma, Tasmai Shri, Tashmai Shri, Guruve Namah. Guruve Namah. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, And Sunday. Saturday, क्या? Oh sorry. Saturday, Sunday, holiday. Saturday, Sunday, holiday. Saturday, Sunday, holiday. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, and Saturday. So there Super. are 7 days in a week. Okay, and Which is the closest planet Meher? Mercury. Mercury. One लिखो इधर फिर. no, after Mercury, which is the second planet, One. Venus, right? फिर Venus में second 2 one. लिखो. Venus is second. one. 2. Right. Number 2 here. Đây, nani na class aja bay employee ha ise khamani khalam si office ni employee nोंथांमोनानो मोनसे खबर खोन्थानि आं दिनै 4:30 जोंना Arvind Kejriwal Chief Minister of Delhi जों webinar दङ 1 घन्टानि थाखाय मोजां ना With that said, good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नायनोसै दिनै दिना बोरै थाङो बुरिया एसे हस्पिटालाव थांनांगौ जादों खामानि फैनानै दा हस्पिटालाव थांदों बियो फैफिनगोन दसे उनाव 1-2 घन्टानि उनाव दे होमबालाय दिनै भिडिअखौ सुरु खालामदिनि नोंथांमोनाबो नायलांदो दे ये मेरे को दे दो हैं मैं ले लूं मैं ले लूं नहीं मेरे को चाहिए मेरे को चाहिए नहीं मेरा फोन है मैगंबो गैयालै न'आव मैगंबो लायनांगौमोन नोमबाजैबो गैया मा खालामनांगौ माला लायनांगौ आं हालालै नायनोसै दा बेलासियाव ओंखाम जाखांनानै लायनोसै एसे मैगं गैथारला जेबो गैया मैगं जेबो गैला जोंना गाबोन अफिसाव थांनो नागिरदों बेनि थाखायबो सेल्फ डिसक्लोजार होनांगौ प्लास आरो बे सेतु एपनि स्क्रिनशट कारेन्ट स्क्रिनशट बेखौनो खालामगासिनो नायनोसै गाबोन थांनो मोन ना मोना पापा come here now. दिनै जानला मोनला जाबायलै एसे थाब थाब जानोसै नानिजों आंजों जाग्रोबाय बिमाया माला सफैगोन मिथिला ओंखामबो उखैबाय नालाय देलाय जाग्रोजों रायजोफोर गाज्रि दा मोनसै फारौफोरखौ दा ओंखाम जानोसै दासो फैदों फारौफ्राबो फारौनो आदार होनो दा माने बिराद एक्साइटेड नानिया इसको बुलाओ हो गया आ जाओ सुपरमैन बेल्ट नहीं मेरा पावर है ये आपका पावर है जैसे बाबू आता है तब भी नानी नि क्लासनि भिडिअ नायहोगासिनो नै मिटिंआ स्टार्ट जाबाय Arvind Kejriwal जइन खालामबाय नोंथांमोनानो दसे देखायगोन आं This whole helpline was completely manned by the Genpact warriors. I had never met anyone before. मैं आप सब लोगों का तहे दिल से दिल्ली की जनता की तरफ से शुक्रिया अदा करता हूँ जिस तरह से आपने सेल्फलेस तरीके से और जों पहले मिटिंआ दिनै फर्स्ट टाइम लाइभ मिटिं Arvind Kejriwal बेबो जोंनि कम्पानिजों इट्स एन अपरचुनिटी आं गुसुङैनो खोन्थानोसै मानो Arvind Kejriwalआ दिनै जोंजों जइन खालामदोंमोन जोंनि अफिसनि मिटिंआव बे जाहैबाय मोनसे थेंक्सगिभिं मिटिंमोन जोंनि कम्पानिनिफ्राय बिराद भलन्टियार्सफोर जेला कोविड स्टार्ट जादोंमोन होमबा
बे समाव बिराद volunteersफोर दिल्ली गभर्नमेन्टजों collaborate खालामनानै one step बेजों बे मोनसे NGO ओमफ्राय प्लास जोंनि अर्गेनाइजेशन प्लास दिल्ली गभर्नमेन्टजों collaborate खालामनानै कोविड पेशेन्ट्सफोरखौ बिराद हेल्प खालामदोंमोन in terms of plasma donation प्लास home quarantine जायोबा मा डाइरेक्शन्स फलो खालामनांगौ बेखौ जोंनि volunteersफोरा हेल्प खालामदोंमोन कोविड पेशेन्ट्सफोरखौ ओमफ्राय of course कल खालामनानै बिसोरखौ एसे मोटिवेट खालामनाय मानाय बेफोरबायदि खामानि खालामदों आरोखि जोंनि अर्गेनाइजेशना दा बेनि थाखायनो अरविंद केजरीवाला दिनै थैंक्सगिविंग जइन खालामफैदोंमोन जोंनाव मोजां मोनसे अपरचुनिटी मोनबाय दिनै अनरेबल चीफ मिनिस्टर अरविंद केजरीवाल जों दिनै लाइव कन्वर्सेशनखौ नुबाय दिनै न'आव जिरायनानै बेबो गभर्नमेन्ट अफिसाव थांनांगौमोन ना नै बे आप्रुभ जायासै नेक्स्ट वीकावसो थांनो मोनसिगोन फर्मेलिटिज कमप्लीट खालामनांगौ दा अप्रुवलानो फैयाखै दासिमबो गाबोन जानाय नंला ऐसा नहीं खा सकता नहीं खा सकते अब किधर गए थे मैं बाहर गया देखो नहीं हो रहा ठीक है मम्मी खोल के देगा आपको अब खा लेना ठीक है मेरे को एक स्पून भी चाहिए लेके स्पून भी चाहिए स्पून लेके आओ जाओ देले रायजोफोर होमबालाय बांद्राय ब्लग खालामनो हायासै दिनै एसे बायरायावबो थांदोंमोन ओमफ्राय नोमबाजै दहाय मुलि लायनायखौ कुरियारबो खालामनांगौमोन नालाय दा बेखौ कुरियारथ' खालामनो हायासै दिनै खिन्थु गाबोन थांनानै बेखौ कुरियार खालामफिनसै ओमफ्राय मैगं थाइगं जेबो लायनो हायासै दिनै देलाय लोगोफोर होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye 11टा जाबाय हरनि 11टा नङाबाथाय नानिजों गेलेलाय बेखौ फरायहोलाय समखौनो मोना सानसे बेनोखा नङाबा अफिसनि खामानि थागोन नङाबा नानिजों थानांगोन होमबा साननानै एडिटिंनि टाइमखौनो दिहुननो हाया मोनायावल' एसे सम मोनो ओमफ्राय गाबोन मैगं लायथारनांसिगोन नङाबा जेबो गैला जोंना फ्रिजआवबो गैला जेरावबो जेबो गैला जानो आन्थायानो गैला मैगङा गाबोन लायनांसिगोन देलाय गाबोन लोगो मोनफिनसिगोन होमबालाय गुड नाइट लोगोफोर